माला मा खर जाखो मानसिया बैसागु थाङो मोनैनि मा जादों माथो खामानिसो मावदोंलाय नै माथो नोंखौ बैसागु जानोसो थांदों फावसायबायलै बैसागुआनो बैसागुआ फावसायबाय बै खामजौ फाग्लायानो खिथादोंलै बियो बिदि थगायना जाग्राखालाय बियो गाबोननो बैसागुआ थ' थांसै हा गाबोननो हाय थांनांसिगोनलै बिदिबाबो गासिबो ज' थांनांगौथ' मोनथिफेरथारामोन आं बेखौ बेबायदि फाग्लालै बे खामजौआ मिथिखायोलै आं बेखौ थगायग्रा होननानै मानसिखौनो थगायसुला नुखाथारदों बेखौ नोंसोरबो सोहैदो आंबो सोहैनोसैलै थ' जोंहाबो बिदिबा सोहैनोसै फै Oh no! आंया थगायसैलायबावसो दं बियो आं एग्लाय मा फान्था मोनोब्रा नोंसोरलाय आंना बेनोखा खामानिया थगाय थसि जानाय नोंसोर रायलायनो सम गैया मासे सावलुमारब्रा बेलाय बेखौ मालाबा दामनांगौलै थ' जासिलै जालायलांबाय फै Oh no! नै माथो खाजों फाग्लाखौसो लोगो मोनलायबाय नै माथो होब्लासोलाय मा जालायखा थगायना फैलायखै नोंलाय आंजों मा फाथा मोनोब्रा खामानियानो आंना थगायनायखा थगायनानै जाग्रासो आङो थांदोलै नोंथि फाथा मोनो नोंसोर बायदिया